जोंनि बे आसामनि धुबरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलागान्ज पुलिस पादानिफ्राय सासे हौवासा गथ' 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ' जायबा हौवासा गथ'आ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोन। बे पुलिस पादानिफ्रायनो बे हौवासा गथ'आ खारलांदों। बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे सासे बिहामजोआ गावनि फिसायनि बिहावखौ बा गावनि फिसायनि बिफाखौ आथोनाव हास'नानै बुथारदों। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आथिखालाव गोबां गरम बोथोरा माखासे जायगाखै गरम माखासे जायगाखै अखा हागासिनो दङ। बेबायदिनो बोथोरानो थिग गैला। दा बे बोथोरा मानि थाखाय थिग गैला बेखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। आथिखालाव गोबां इन्डास्ट्रि, गोबां गारि गुरा आरो गोबां दंफां लाइफांफोरखौ दानफायगासिनो दङ। बेनिखायनो बे जाथाया जादों बा बे बोथोरा जादों। अब्ला दानिया फैदो जोंहा खौरांफोरखौ फोसावनोसै। जोंहा गिबि खौरां दङ धुबरी डिस्ट्रिक्टनि गलागान्ज पुलिसा एरेस्ट खालामनाय सासे दायनिगिरि 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ'। बे हौवासा गथ'आ 4 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बे दायनि थाखाय बे 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ एरेस्ट खालामदोंमोन आरो एरेस्ट खालामखांनानै गलागान्ज पुलिस पादायाव लाबोदोंमोन। नाथाय गलागान्ज पुलिस पादायावनो बे हौवासा गथ'आ हरनि समाव बे पुलिस पादानिफ्राय खारखोमालांदों। आसरित, पुलिस पादानिफ्राय बोरैहाय खारखोमालांनो हाखो? पुलिसफोरा बेखौ नोजोर लाखियाखैमोन नामा? ना पुलिस पादायाव मानसि गैयामोन, ना पुलिस गैयामोन? बेखौ लानानै गोबां सावरायनाय जागासिनो दङ। दा बे हौवासा गथ'खौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे हौवासा गथ'नि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। जायखिजाया आथिखालाव बे खौराङा गोबां सावरायजागासिनो दङ आरो बे जेब्ला 16 बोसोर बैसोनि दुथां बे हौवासा गथ' बैसो जायाखैमोनब्लाबो बियो जिनाहारि खालामदोंमोन 4 बोसोर बैसोनि मानसिखौनो बा हिनजावसाखौनो। अब्ला दानिया फैदो मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाय। बे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया गोबां सोमोनांथावै जादों। बे जाथाया जादों गुजरातआव। गुजरातनि केदायाव सासे आइजोआ गावनि फिसायनि बिफाखौ बा गावनि बिहावखौ रांनि थाखाय बुथारदों। आइजोआ गावनि बिहावनाव एब्रडआव बेरायनो थाखाय बा गुबुन हादोराव बेरायहैनो थाखाय 2 लाख रांखौ दाबि खालामदोंमोन बा बिदोंमोन। नाथाय रांखौ होनो हायैनि जाहोनाव गावनि फिसायनि बिफाखौ एबा बिहावखौ खर' गाग्लोबहोदों आरो खर' गाग्लोबनानै आथोनखौबो हास'नानै बुथारदों आरो बुथारखांनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय बिहावनि मुङा जाबाय जगदीश शर्मा, 65 बोसोर बैसोनि आरो बुथारग्रा बिहामजोनि मुङा जाबाय मनीषा शर्मा। मनीषा शर्माखौ पुलिसा उनाव एरेस्ट खालामदों। दा बे मनीषा शर्माया गावनि बिहावजोंबो आथोनारि सोमोन्दो लाखियोमोन बा देहानि सोमोन्दो लाखियोमोन होननानै पुलिसनि सिगाङाव बुंदों। आसरित। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मनीषा शर्मा। बे मनीषा शर्माया पुलिसनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला गावजों अदेबानि बिहाव जायनि मुङानो जाबाय जगदीश शर्मा, बे जगदीश शर्माजों आरो मनीषा शर्माजों जेब्ला मनीषा शर्मानि फिसाया न'आव थायामोन अब्ला बिसोर सानैनि गेजेराव देहानि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन बा आथोन गेलेबोगासिनो दंमोन। उनाव बे जायबा मनीषा शर्मा बियो गावनि बिहावनाव गोबां रां बियोमोन आरो जगदीश शर्मा बिहावाबो रांखौ होबाय थायोमोन। नाथाय बै सानखालि जेब्ला मनीषा शर्माया गुबुन हादोराव बेरायनो थाखाय रां बिदोंमोन 2 लाख रां, बे रांखौ होनो हायाखैमोन। गोबां बार बिदोंमोन, खनले बिदोंमोन, नाथाय रांखौ बिनायाव होनो हायैनि जाहोनाव बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव गुबै दायनिगिरि मनीषा शर्माखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो एरेस्ट खालामनानै गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गोबां सोमोनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। गोबां बेबायदिनो जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थायो। दा बे जाथायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरनो हागोन। आं आरोबाव मोनसे भिडिअ लाबोगासिनो दङ। बे जाथाया ओरैबायदि गाज्रि जाथाय। जोंनि बर' हिन्जाव, सासे बर' हिन्जाव हाबा जाखानाय, बे बर' हिन्जावा सासे बाङालि बा बेंगलि हौवाजों खारनानै दङ। दा बेयो भिडिअ थाबैनो फैगासिनो दङ। दा बेलासियाव नङाबा दा सानसुआव फैनो हागौ। दा बेनो आरोना गोबां साननो गोनां बाथ्राफोरा बेनो। फारसेथिं जोंहा हिन्जाव खारनायनि दावराव, फारसेथिं आरो गुबुन हारिजों थानायनि दावराव, आरो फारसेथिं राजखान्थि हान्जानि गेजेराव दावराव, आरो फारसेथिं जोंहा एक्स एन डिबि आदामोना बा एक्स एन डिबि बिथांमोना दासिमबो हाजिरा मावनानै जानांगासिनो दङ। बिनि सायावबो गोबां सावरायनाय सोलिगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेराव। गोबां बिदिनो जाथाय जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव। अब्ला लोगोफोर दिनैनि माखासे टपिकआ बा भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, जुदि मोजां मोनाखै लाइक दा खालाम, आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो। नोंथांमोननि गोसो, साबस्क्राइब खालामनो गोसो दं साबस्क्राइब खालामबानो जाबाय, आरो जुदि शेयार खालामनो गोसो दं शेयारबो खालामनो हायो। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि। जोंहा एक्सन ग्रुपआ बेहाय दसे साहा लोंखांनानै जिरायनानै दङ। बिथांमोनानो जाबाय एक्सन ग्रुपनि मेम्बार
एक्शन ग्रुप माने नै दानि बावैसो जोंहा मोनसे केस फैदोंमोन आरो बे केसखौ नैबे आदाया एसे मोजां मिथिगौ बे केसखौ एसे मिथिगौ नामा आदाया एसे बुंनो हागोन नामा माने बैसो खम आरो सासेया 14 ना 15 सासेया हौवासाया 14 मोन ना हौवा हिनजावसाया 14 नामा नाम सामफ्राम मेनसन खालामला माने बैसोआबो खम नालाय मेनसन खालामथ'वासै बिनि उनाव आइथिंखौ एसे खेबना हरदोंमोन खोमा बिराद दुखु नांदों सामफ्रामबो हिनजाव खारनाय माबा गथ'